समाव रायजो राजाफोरनो जेरैबायदि खोथा होनाय बेबायदिनो राहुल नार्जारिनि खामानि मावनाय। रायजो राजाफोरनि सिगाङाव फिन राहुल नार्जारि बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होनाय बायदियै मोनफा मोनफायै रायजो राजाफोरनि खामानि मावनानै होदों समाज सिबियारि एबा क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जमदुवार बियाबाव राहुल नार्जारिया बिजेपि दोलोनि सासे गोख्रों बिजाथि महरै बाहागो लादोंमोन। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव राहुल नार्जारिया सासे बिजाथि महरै गोबां खामानि मावनायनि खोथा होबोदोंमोन। बिसायख'थियाव जेनदोंब्लाबो बिथाङा रायजो राजाफोरनो खोथा होबोनाय बैफोर खामानिफोरखौ मावनानै होनायाव थाद'आखै। बेबायदिनो बिसायख'थिनि समाव जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बसाबिल अन्थाइबारि गामिनि लक्ष्मी मन्दिरखौ रेजिस्टार खालामना होनायनि खोथा होबोदोंमोन। बे खामानिखौ दिनै राहुल नार्जारिया मावफुंनानै होबाय। बेनि फोरमान बिलाइफोरखौनो दिनै राहुल नार्जारिया मन्दिर कमिटिनि बिबानगिरिफोरनो गथायनानै होफैयो। बिथांनि बेबायदि रायजो राजाफोरनि आरो समाजनि खामानि मावनायखौ नुनानै बसाबिल अन्थाइबारि गामिनि गामि गोराजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो। बिसायख'थिजों आरो नैबे जोंनि मन्दिर रेजिस्ट्रेसनजों बारा जोंहा सोमोन्दो गैया। बिसायख'थिया जाहैदों मोनसे आलदा पार्ट आरो मन्दिर रेजिस्ट्रेसन खालामनो होननाया बे आंनि गोसो सिंनिफ्राय बुंनाय खोथामोन। बेनिखायनो आं दिनै बे बसाबिल अन्थाइबारि गामिनि लोक्षि मन्दिर अर्थात गुदि बाथौ थानसालिनि जे रेजिस्ट्रेसन मन्दिर रेजिस्ट्रेसन खालामनानै होफैबाय। रायजोफ्रा डिमान्ड होदोंमोन जिहेतुके बे मन्दिरा जोबोद गोबावनिफ्राय दङमोनब्लाबो बिथांमोनहा माखासे अनसुंथाइ मोननायनिफ्राय बन्चित जादोंमोन। मानो होनना बुङोब्ला बे मन्दिरा रेजिस्ट्रेसन गैयामोन। दिनै रेजिस्ट्रेसनखौ लाबोनानै होफैनानै बिथांमोना गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि गोजोननायखौ नुनानै आंबो मोजां मोन्दों। आरो बेबायदिनो आङो बहुद खैथा मन्दिर जोंनि जमदुवार ओनसोलाव रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय आं खोथा होनाय दं। बिथांमोननिखौबो आं पार्ट बाय पार्ट मावलांजोबनो थाखाय आं आखायाव लादों। थागोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिसायख'थि जोबनाया बारा गोबाव जायाखै। मेडिकेल केम्पआ जोङो कयदिन उनाव आराम्भ जाफिनगोन आरो बिभिन्न जायगायाव बल खेला फुटबल इयुथखौहाय माने गोख्रों खालामनो थाखाय जोंनि समाज बेबस्था आरो आथिङाव गसंनो थाखाय माखासे साबलम्बननि खामानि मावनायाव आं राहुल नार्जारि हिसाबै माब्लाबो जिरायनाय नङा। मानो होनना बुङोबा समाज बेबस्था आरो समाजखौ सोलायनायनि थाखाय जों जुदि खामानिखौ मावलाङाब्ला जोंनि फैगौ उन जोलैफ्रा आरोबाव सोलोंनायनो हानाय नङा। बेखायनो आं सान्दों समाज बेबस्था समाजखौ सोलायनायाव जोंनि अबदान होलांनांगोन। आङो गिबियावनो बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। जोङो आगोलनिफ्रायनो बे माबाखौ रेजिस्ट्रेसनखौ जों खालामनो हायाखैमोन। माने हाया जोंना लोक्षि मन्दिरनि थाखायल' दंमोन। गुदि बाथौ थानसालि गायसननायनि उनावहाय जोङो जे माबा मोनसुंथाइ मोनो खोमा होननानै जोङो बे बाथौ थानसालिखौ आलादा माने रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय बिथां राहुल नार्जारिखौ खावलायनाय जादों आरो बिथाङानो मावनानै होदों। आरो बिथाङा समाजनि थाखाय दासिमाव गोबांथार माने मावलांबाय। जेरखम जोंनि गामियावल' नङा गुबुन गुबुन गामियावबो बिथाङा जेराव माने बेफोरबायदि सुबिदा जायाखै बेफोरखौ सुबिदा होयै बिथाङा मावगासिनो दङ। आरो आं बेखौनो आसा खालामो बिथाङा फैगौ समसिम जाहाथे माने बेखौ मावलांबाय थाथों। बेखौनो आङो आफा बोराइ बाथौ अबंलावरि बोराइनाव आर'ज गाबनानै बिथांखौ बुंहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना,
फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।